खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार आपडेटखौ होनो आवगायनाय जालायबाय। आपडेटानो जादों दिनै मन'बिर बसुमतारीखौ गसाइगाव बास स्टेशनाव गोबां रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ मन'बिर बसुमतारीया थांनाय सेप्तेम्बर दाननि 21 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिमहालागै सोलिबाय थानाय नेपाल हादोरनि काठमान्डुआव सोलिबाय थानाय सेफ आन्डार 19 फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव फाइनाल खेलाखौ देरहानो हानानै बिथाङा दायो गसाइगाव स्टेशन एबा गावनि न'आव सफैनो हाबाय। लोगोसे न'आव सफैनाय बास स्टेशनाव गोबां रायजो राजाफोरा बिथांखौ गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मन'बिर बसुमतारीया माब्लाबाबो बेबायदि सानाखैमोन एबा गावखौ बेबायदि एसेबां लैहोर लैहोर रायजो राजाफोरा फैनानै बरायफैगोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन। नंगौ, मन'बिर बसुमतारीया गिबि खेलाखौ गेलेनो हायाखै। लोगोसे बिथाङा फाइनाल आरो सेमिफाइनालखौ गेलेनो हानाय जादोंमोन। जेराव बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों भारतआ फाइनाल खेलाखौ 30 सेप्तेम्बर खालि गेलेनानै पाकिस्ताननि हेंथायै गेलेदोंमोन। जेराव पाकिस्तानखौ 3 गलाव देरहानो हानानै बिथांमोनहा चेम्पियन जानो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, मन'बिर बसुमतारीया दायो न'आव सफैबाय। न'आव सफैनायखौ लानानैनो गसाइगाव बास स्टेशनाव गोबां रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बेमपार्टि फरखा बायदिसिना गावनानै बिथांमोनहा गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला गावखौ बेबायदि माब्लाबाबो बरायगोन होननानै आसा खालामाखैमोन एबा साननानै लायाखैमोन। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला फुटबलाव दासिमबो गोबां चान्स दङ। जायफोरा फुटबल गेलेयो बिथांमोनहा गोसो होनानै गेले एबा गोसोजों गेले। बेनिखायनो जायफोरा फुटबल गेलेयो बिथांमोनहा गोसोजों गेलेनो हागोन आरो गोसोजों गेलेनो हायोब्लानो निस्सय सानसे जाफुंसारनो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों। लोगोसे आरोबाव बिथाङा फैगौ सन्टोष ट्रफियाव आसामनि जानानै आसाम स्टेटनिफ्राय गेलेनो हागौ। लोगोसे सप्ता खंसेनि गेजेरावनो बहाबा आलदा केम्पआव थांनो हागौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि मन'बिर बसुमतारीखौ माबायदि रायजो राजाफ्रा बरायदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों बेखौ जोङो मिथिनानै लानि। अभी तो क्या ही बोलूं, बहुत अजीब सा लग रहा है, लेकिन सोचा नहीं था ऐसा कभी होगा बोल के। गोसेगांव में ऐसा धूम बजा होगा बोल के सोचा नहीं था मतलब। सब गेम में तुम मेन स्ट्राइक डिफेंस में थे। हाँ, तो कितना टफ था? एक्चुअली इट्स बहुत टफ था। वो प्रोफेशनल मतलब दूसरा कंट्री के साथ खेलना वो बहुत टफ होता है। लेकिन वो इतना ऐसा भी नहीं है कि जो कोच का टेक्निक से खेलने से वो सब इजी होता है मतलब। आगे क्या परिकल्पना है? फ्यूचर प्लान क्या है? फ्यूचर प्लान ये है कि हम लोग अभी नेक्स्ट वीक में पता चलेगा। हम लोग AFC के लिए कैंप स्टार्ट होगा हम लोग का उधर ही भुवनेश्वर में। फिर से उसके लिए ट्रेनिंग के लिए कहाँ जाओ? ट्रेनिंग के लिए अभी तो हम लोग को डेट नहीं पता किधर होगा, लेकिन भुवनेश्वर में होगा लगता है मुझे। गोसाइगांव में तुम लौट के आए, सब वेलकम किया। अभी क्या प्लान है? मुझे तो नहीं पता उन लोग क्या प्लान करके रखा। मैं वही बोलना चाहता है कि थैंक यू सो मच टू एवरीवन। तो तुम्हारा स्ट्राइकर और भी एक साथी था? हाँ, वो मेरा ही दोस्त है। हम लोग एक साल था उधर तारा ट्रस्ट में, हम लोग एक साथ ही खेलता था। वो अभी चंडीगढ़ पे वो आएगा 3 दिन के बाद। न्यू जनरेशन के लिए सॉरी, न्यू जनरेशन के लिए जो फुटबॉल में इंटरेस्ट रखते हैं। मैं ये बोलना चाहेगा कि जो फुटबॉल खेलना अच्छा लगता है, अच्छा से खेलो, फुटबॉल को दिल से खेलो। हम लोग इंडिया मतलब फुटबॉल खेलना चाहता है तो अच्छा से खेलो। जैसे कि फुटबॉल में अभी बहुत फ्यूचर है, दिल से खेलो और दिल से सपोर्ट करो फुटबॉलर लोग को। ये बोलना इंडिया के लिए नेशनल टीम में कितना महत्वपूर्ण है इंडिया नेशनल इंटरनेशनल खेलने के लिए? हाँ, ये सब में जाने के लिए बहुत मेहनत करना पड़ता है। बहुत ज़्यादा इंडिया में बहुत सारा प्लेयर होता है, जैसे कि बहुत स्टेट से आता है तो यहाँ पे मिलने में बहुत टफ होता है। मुझे लगता है कि जो अच्छा खेलेगा वो चांस मिलेगा जरूर। साब आन्डार 19 देरहासार जाबोनो हाबाय दिनै नों गसाइगाव सफैबाय, नोंखौ बरायदों, माबायदि मोनदों?
आं सानाखैमोन दि आंखौ बिदि बरायगोन होननानै आं मिथियाखैमोनबो दा फैनानै नुफैबाय बेबायदि जानानै दं गेलेनायाव माबायदि खस्थ' मोनामोन माबायदि नाजानानै देरहासार जानो हागोन गेलेनायाव एक्सुवेलि आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बिनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै इनजुर्डमोन आं ओमफ्राय सेमिफाइनाल फाइनालखौ गेलेदों उनावहाय मा गेम गेलेनायनि साननायफोर दं उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप ओमफ्राय दा आं नेक्स्ट उइक मेबि आं सन्टोष गेलेनो हागौ सन्टोष ट्रफि आसाम टिम जानानै उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बा मा मेसेज थागोन आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो मोजां गेलेबाय था हार्ड वार्क खालाम सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार मतलब नोंखौ बे जोलुर गेलेनायाव नोंनि न'खरनिफ्राय सोर बांसिन थुलुंगा खालामो फार्स्ट अफ अल आंनि बिमा बिफा ओमफ्राय आमाइ औ कच दिनैखौ गसाइगावनिफ्राय न'सिम बरायनानै लांगोन मा बुंगोन बे समाव गोसोआव माबायदि मोनदों गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों आं सानाखैमोन दि आं गसाइगावखौ बिदि हरखा गावनानै मानसि लोब लोब फैनानै आंखौ बिदि बरायगोन बिदि सानाखैमोन नोंजोंनो सासे लोगो दंबावोमोन बेनि सोमोन्दै मा बुंगोन गोगोमसार गयारिनि सोमोन्दै गोगोमसार गयारि बे जों सानैजों बहुद 3 बोसोरसोनिफ्रायनो जों सानैजों एखेलगे गेलेबोनाय ओमफ्राय दा बियो माबायाव चन्डीगढ़आव दं बे फैगोन सानथामनि उनाव गारियाव नांगोन ना गारि सावनांगोन गारियाव जायो सोनायसो नङा लामाया बिराद दामा